आङो बारियाव फानलु खायनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय ना कारेन्ट फैनायावनो एसे दै थिखांना लादों ओमफ्राय दै थिखांनायखौ नेगासिनो आङो माला फोर्टि जागोन होननानै नेगासिनो नायबाय थायाबाला दैया जोंना ओइ गोजौनिफ्राय गाहायथिं गोलैबोयोना बिनिखायनो आङो बेयाव थानानै नेगासिनो माने बे भिडिअ'आ थाइजौ जाखांनायनि उनावसो आरोना थाइजौखौ आं दहायनो जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै आरो भिडिअ' बानायबावनो गोसो जानानै बेयाव थानानै भिडिअ' बानायबावदों आरोना दैयासो गोलैबाय नामाथाय र' नायहैनो आं दसेनो फोर्टि जाथारो ओरै ओरै थांनानै नायलांसै नै बानलु खैयाव खाहैगोन आं बानलु खानायखौबो ससे भिडिअ' लागोन गोजौनिफ्राय गोलैयो दैया गोलैमारबाय सिङाव हाबना देखायहैनोसै आं ओरै हाबलांबाय थानांगौ ए बांद्राय गोलैयासै नै दिनै आं माने ओइथिं खेवना होबायना नै इथिंजाय ओरै गोलैबोयो न'आनो सेरलाजोबो मानिथ' बे सेरनाय नङा बैयाव माबा जइन बानायनाया मायाबा लिक दं नामाथाय बेयाव गोलैफायो आरोना ओमफ्राय नै फैयै आंना भिडिअ'आ बाथरुमावसो मोनफैस्राबाय नै जोंहानि बाथरुमाव माबा सेम्पु नागिरदों जोंहा मुथुनि सेम्पु बेबो मुथुनि सेम्पु बियो आंनि ओमफ्राय बिजावजालिबो दङ फानो सोरबा साननो हागौ आरोना मा ब्लग बानायनाय जादोंमोनलाय गोदाव सोराव दसेयाव बेयाव होननानै साननो हागौ आं ओरैनोसो बानायदों आरो जाला माला बे बानलु खायनोसै मोनसे बानलु दङ आरो बानलुनि नामा माथाय आं बेखौ मोजां मिथिया जि मोजां थायखायोना बानलुखौनो जोंहा बायलायलायनाङा बेखौनो जाबाय थानो मोनो 12 मास थायखायो बानलुआ ओमफ्राय ओरैबायदि ख्रि ख्रि थायखायो र' आं देखायहैनो मोसौ गलियाव मोनफैलायबाय दाना बानलु बारियाव मोनफैलायबाय आंना ब्लगा ओमफ्राय नै आं दायो बानलु खालायनोसै दसेयाव लागासिनो आङो गोदाव सोराव हारसिंबाथाय बिदिनो मा खालामगोन मा मागोन जासिना मबाइलजोंनो एसे टाइम पास खालामो बानलु राजाया थैबाय बानलु राजा नायनोबा र' लोगोफोर नै बे बानलु राजाया थैस्राबाय बोरैबा जाजोब्बाय मानो थैखोथाय एसेबां मोजाङानो खानांसिगोन बेखौ जानाय नंला लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय मैया जाय जायगायाव थानानै आङो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय दिनैबो बे जायगायावनो थानानै भिडिअ बानायलायबाय आरोना माने दिनैबो रावबो गैयानो जाबाय थासिगोन दा दसे जोंहा ओरैनोथ' सिगाङावबो आं हारसिं समाव बिदिनो जाखाबाय थायोमोन मालाय गासिबो खामानियाव थाङोबालाय न' ओमफ्राय आरो न'आव मालाय माथो खालामनानै थाबाय थानो न' खामानि मावाबा ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ मा बेखौ एसे खोन्थाना होनि भिडिअ'आथ' माबा आङो थाइजौसो जानो नागिरदों हारसिंनो थाइजौ जानो नागिरदों आङो थाइजौआबो माबासो बायनानै लाबोनाय दोनफैखानाय दङ जा गोदैखा जाबाय थायो आरोना आङो गेजेर लाबोबाय थायोना जोंहा बायनानै आफायाबो लाबोयो जाहा मुथुआबो लाबोयो ओमफ्रायो बे थाइजौखौ आङो जाथ'नो जानायनि सिगाङावनो मोननैसो कुइसननि रिप्लाइ होलायनोसै बेबायदि सानदों आरोना ओमफ्राय आङो कुइसननि रिप्लाइखौ होग्रोनानै लानोसै ओमफ्राय कुइसननि रिप्लाइ होखांनायनि उनावहाय
थाइजौखौ जानोसै आङो दायो बेलासेबाबो थाइजौ जानोसै आङो उन्दुनायमोन आं उन्दुनानै सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै नै एसे देलायबाय देलायनानै भिडिअ बानायलायनोसै होननानै बानायबाय आरो ओमफ्राय मबाइला खाथिद्राय जादों ओमफ्राय आं दिनैबो बारा बुरजा कुइसननि एन्सारखौ होआ जिखि जाया आङो कुइसनखौ गोसोखां होलांसै आङो कुइसनखौ जेबो लिरनानै लायाखै ओमफ्राय आङो फार्स्टआवनो कुइसनखौ बुंनोसै माबा आब'नि मेगना माबोरै गाज्रि जानाय बे कुइसनाबो गोबावमानि जाबाय ओमफ्राय लिरनानै हरदोंमोन आङो आं बेखौ भिडिअनि गेजेरजों होगोन आं बहुत कुइसननि रिप्लाइखौनो भिडिअ बानाय खोन्थायो ओमफ्राय बेखौबो भिडिअ बानायनानै खोन्थागोन होननानै लिरना हरदोंमोन आं ओमफ्राय दिनै होनसै आरोना सोरबा फैदो जोंहानाव ना सासे मानसि फैदोंमोन ओमफ्राय थांफिनबाय हारसिंनो बेयो फैबाय थाखायो गेजेर ओमफ्राय आंना कुइसना मामोनलाय आंना मेगना माबायदि गाज्रि जानाय बेमोन ना ओमफ्राय माबायदि गाज्रि जानाय आङो बेखौ दिनै मोजां खोन्थानोसै माने जोंहा न'आव आंल' हारसिं मेगन गाज्रि नङा जोंहा साथाम दं जोंहा आदा ओमफ्राय जोंहा बिनानाव ओमफ्राय आं जों साथामा मेगन गाज्रि आं बेखौलाय बबेबा ब्लग भिडिअआवबो खोन्थाबायमोन अब्लाबो दिनै एसे मोजां खोन्थाबावनोसै आरोना माबोरै गाज्रि जानाय बेखौथ' आं खोन्थायाखैना गाज्रि होननाल'सो खोन्थादों ओमफ्राय माबोरै गाज्रि जानाय बेखौबो मोजां खोन्थानोसै गिबियावनो आङो आदानिफ्राय जागायजेननोसै जोंहा आदानियानो फार्स्ट गाज्रि जानायदि मेगना बेनिखायनो आदानिफ्रायनो जागायजेननोसै जोंहा आदाया माने हाइ स्कुलाव फरायबाय थानाय समावनो मेगन गाज्रि जादों हाइ स्कुल फरायबाय थानाय होननायखाय आं आदाखौ मोनसे खोथा गोसोखांदों आरोना जोंहाथ' बिराद दुखियाखामोन आगोलाव दाबोथ' दुखियानो अब्लाबो बुंनायानो सानलायला दाबोथ' दुखियायानो अब्लाबो आगोलनिख्रुइ दायो एसे मोजांसिन जाबाय माने जोंहा आदाया हाइ स्कुल फरायनाय समावहाय स्कुलाव लेखा लानो माने बिजाब लानो बेग बायनो हायियावहाय माबाखौनो लानानै थाङोमोन मनायाव लेखाखौ सोनानै लाना थाङोमोन बेबायदिनो हाइ स्कुलखौ आदाया पार खालामदों माने कमप्लिट खालामदों आरोना बेखौ गोसोखांदों आरो बेखौ गोसोखांनायखाय खिथाफाबाय आङो बेयावनो ओमफ्राय बिनि मेगना माबोरै गाज्रि जानायखौ एसे खोन्थाना होनोसै माने जोंहा आदाया हाइ स्कुल फरायबाय थानाय समाव बिराद गोसा लोमजादोंमोन माबा जादोंमोन मेरिलिया बेराम दंना बेराम नामा लोमजाबा जायोना बिदिया थोर मावलायलायनाया बिराद हामा लोमजादोंमोन आरो ओमफ्राय मेरिलिया जाबाय मेरिलिया जानायावहाय माबाया डक्टरा डाइरेक्ट बै माबाया कुइनिन बिजि होननानै बुङोना बे बिजिखौ दै लगायनानैसो सुयोनो बिराद कारादि बियो ओमफ्रायो डक्टरा बावगारबाय खोमा बेफोरखौ ओमफ्राय डाइरेक्ट सुनाय जाबाय आरोना आदाखौ ओमफ्राय डाइरेक्ट सुनायावहाय आदानि लोमजानायाबो हामखादो सुनाय लोगो लोगोनो मोजां मोनदों बे बिजिजोंनो हामदों अब्लाबो बे बिजिखौ बेबायदि डाइरेक्ट सुबाथाय माबा मोनसे ना मोनसे साइड इफेक्ट जायोनो आरो सोरहाबा खोमा बेंगा जायोनो सोरहाबा मेगन खाना जायोनो सोरहाबा आथिंफोरा मिजौनाय जायोनो सोरनाबा आरो आखाइफोर बिदिनो थर गैयि बेबायदि मोनसे ना मोनसे जाखायोनो आरोना बे बिजिखौ बेबायदि डाइरेक्ट सुबाथाय ओमफ्राय जोंहा आदाखौ इदि सुबायना ओमफ्राय जोंहा आदानि मेगना बेयावनो हामा जाबाय आरो दासिमबोलाय जोंहा आदानि मेगना हामायानो अब्लाबो बियो ससमा गानला बारा मोजां नङा बियो फुरला फुरलि नुयो अब्लाबो बियो बिराद गोबाव गानबायना ससमाखौ ओमफ्राय गाननो बाबाय होननानै बियो गानला आरो ससमाखौ आदानि मेगन खाना जानाया माने आदानि मेगन हामा जानाया बेखिनियानो आरोना ओरैनोथ' आंनिखौल'सो सोंदोंमोन अब्लाबो आङो बिसोरनिखौबो खोन्थाखानोसै होननानै खोन्थाबाय ओमफ्राय आदानि उनावहाय जोंहा बिनानावनि मेगना गाज्रि जादों माने आंनानो लास्ट गाज्रि जादों ओमफ्राय जोंहा बिनानावनि मेगना माबोरै गाज्रि जानायमोन हारसिंनो जालांदो बेना मेगनानो हारसिंनो थाइसे बोरैबा बोख्रेबनाय बायदि जालांबाय थानायमोन आरोना बिदिनो मानिबा भिटामिनफोरनि प्रब्लेममोन खोमा जायोना मानसिनि देहायाव मा जाया न' लोगोफोर रावबो मिन्थिया बायदिसिना जायो ओमफ्राय हारसिंनो बिदिनो जालांबाय आरो गाज्रि जालांबाय दा बिनियासो हामसिना आंनिख्रुइ बिनि
बिनियासो नुसिना आंनिख्रुइ ओमफ्राय दाना आंनिया माबोरै जानाय आंना माबा जानासो जानायमोन खानायाव मुलि फुननायमोन खानायाव मुलि फुननाया मेगनाव एसे नांदोंमोन आरोना ओमफ्राय मेगनाव एसे नांनानै मेगन मानबाय थानाय जादोंमोन माबायावनो जादों आङो कलेज फरायबाय थानाय समावनो जादों ओमफ्राय आङो सानसेखालि बाराद्राय मेगन माननायनि थानो हायैनि माबाखौनो बैयो मेन्टु प्लासआ मलमा खर सानाय मानायफोराव लाग्राया बेखौनो आङो मेगनाव इदि मेगन सिङावनो फुनना लाबाय आङो बाराद्राय माननायनि थानो हायैनि ओमफ्राय आरो बेखौ फुनना लानानै खावलायबाय आलुलाया थानो हायि आलुलायबाय मा खालामगोन मा मागोन जाखानाय जि आलुखानाय ओमफ्राय बिदिनो आंना मेगना गाज्रि जालांबाय आरोना फोननाङामोन खोमा बेखौ फोनना लाबायना आङो सानफ्लांनो रोङासै फोनबादि बिदि जागोन बेखौ सानफ्लांनो रोङासै ओमफ्राय गाज्रि जालांबाय बेखिनियानो आरोना आंनि मेगन गाज्रि जानायनि एन्सारा माने आंनिखौल' सोंनायावनो आङो जोंहा आदानि जोंहा बिनानावनि बिसोरनिखौबो खोन्थाफाबाय खोन्थानो लुगैनानै खोन्थाफाबाय आङो ओमफ्राय दाना सेकेन्ड नाम्बार कुइसननि एन्सार होलायनोसै आङो सेकेन्ड नाम्बाराव आङो माखौ होगोन नोंस्रा मुतुलाहा नोंखौ खावना सोलायनाय ना सोंना सोलायनाय बे कुइसना ओइ गासैयावबो फैखांबायमोन माहाय गोबाव जाबाय फैनाया ओमफ्राय आरो फैबावदोंना बेनिखायनो आङो खोन्थानोसै आरोना जा मुतुलाहा आंखौ खावनानै लायाखै रावबो माने जोङो मोजां मोनलायोमोन आरोना बेखौलाय आं खिन्थाखाबायना सिगाङावबो लाभ मेरेज होननानै ओमफ्राय मोजां मोनलायोमोन ओमफ्राय जोंनि फुल लाभ स्ट'रिबो खोन्थानो थिनदोंमोन आङो बेखौ मारै मोजां मोननाय बहा लोगो मोनलायनाय फुल लाभ स्ट'रियावहाय खोन्थासिगोन आरोना फुल लाभ स्ट'रिनि भिडिअ बानायबाथाय खोन्थासिगोन बेखौ ओमफ्रायो मुतुलाहा आंखौ सोंनासो लायदों माने दानालाय बिदिनो खाना मोजां मोनलायनानै थाबाबाबोथ' उनाव आरो खनसेबाव सोंहैबावो सोंनानैसो लाबोयो बेबायदि आरोना जोंनाबो माने मोजां मोनलायनाथ' थाबाय थानाया ओमफ्रायो मुतु मोनहानि आफामोना आइमोना आंखौ थांनानै सोंनानै लायबाय बेखिनियानो आरोना बेनि एन्सारा आरो एबार आं माबा कुइसननि एन्सार होनो नागिरदों आब'आ डिग्रियावहाय मा मेजर लानानै फरायनाय ओमफ्राय बेसे पार्सेन्ट मोननाय बेनि एन्सारखौ आं सिगाङावबो होखांबायमोन अब्लाबो आंनि भिडिअखौ नुवाखै खोमा बिनिखायनो कुइसना फैफिनबाय ओमफ्राय आं खोन्थानोसै आंलाय बर' मेजर लानानै फरायदोंमोन ओमफ्राय पार्सेन्टआथ' बारा गैया एसे दं आरोना एसेब्लाबो खोन्थानोसै माने 72ल'सो आरोना पार्सेन्टआ ओमफ्रायो ओरैबायदिबो सोंदोंमोन नोंसोरनि समावहाय बेसे खरसा जादोंमोन एडमिसनफोरा बेसे थांदोंमोन होननानै सोंदोंमोन ओमफ्राय बावगारलायलांबाय आङो बेसे मोनथाय बावगारबाय ओमफ्राय सोलायबाय थायोना खरसाफोराथ' मोनसेयानो थाबाय थाया सोलायबाय थायो बेखिनियानो आरोना बिनि एन्सारा ओमफ्राय आरो आङो एन्सारखौनो कुइसनफोरखौ गोसोखांसो लिरना लायाखैना लिरना लायाब्लाथाय बिदिनो जायो लिरना लाब्ला नायै थाब थख' होलांनो हायो बावगारस्राबाय आङो कुइसनफोरखौनो मा दंमोनथाय एबार आङो बेबायदि कुइसननि भिडिअ बानायबाथाय रिप्लाइ भिडिअ बानायबाथाय बेबायदि बानायला आङो डाइरेक्ट गासैनिखौबो नामफोर लिरनानै कुइसनफोरखौ थख' लिरजोबना लानानै आराम जनानै बेबायदि रायलायबाय थानोसै आङो कुइसननि एन्सारफोरखौ बेखिनिखौल' होबाय आरो मेरला दंबावो बिसोरनिखौबो होबाय थागोन ओमफ्रायो आङो लास्टआव मोनसे कुइसननि एन्सार होबावस्रानोसै गोसोआव फैदों आरोना बेखौ गोबाव मानि जाबाय बे कुइसनाबो ओमफ्राय गोसोआव फैखानायावनो होलांसै आङो बे मोनसे कुइसन गोसोआव फैनाया जाबाय बै जोंहादि माइ गायदोंमोन ना माइ खासिया गायदोंमोन ओमफ्रायो मानसिफोरा सोरबा मिन्थिया नामाथाय खासिया होननायखौ जोंनिथिंथ' बिदि गायनायखौ खासियाखौनो होनो बेलेगथिं मायाबाफोर बुङो नामाथाय आंबोथ' मिन्थिला ओमफ्राय आङो खासिया होननानै खोन्थादोंमोन ना जोंहा खासिया माइ गायदों होननानै भिडिअ बानायनायाव खोन्थादोंमोन ना ओमफ्रायो मा खासिया आब' होननानै सोंहरसोदों आरो
बिदिबो सोंहरदोंमोन सोरबा माइखौलाय मानो एसां गुबुं गायदो एसां खाथि गायदो ओमफ्राय आरो दुब्लि आलिनि खाथिद्रायाव गायाखै माइखौ दुब्लि गेजेराव गायदो आरो सिथा जायगा गालांलायदो मानो बेबायदि गायदो आब' माइखौ आङो बारा बुजिनानै मोनासै मा गायनाय जाखो बियो हमनो हायासै ओमफ्राय खोन्थाहरनाय आब' होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आङो बिदिनि एन्सारखौ लिरनानै खोन्थाहरब्लाथ' बिराद गोलाव जागोन आरो बारा मोजां बुजिनाय नङा होननानै आं साननानै र' आङो बेखौ भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन साननानै आङो रिप्लाइबो हरदों र' आङो मालाबा भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन दे होननानै ओमफ्राय बेबो गोबाव मानि जाबाय जोंहा माइ गायनायाथ' गोबाव मानि जाबायना ओमफ्राय आङो दिनैसो खोन्थानोसै खासिया मानेथ' बै हेनजाब गायनानै दि खोथिया बानायबावोना ओमफ्राय बेखौनो खोथिया बानायनानै उनावहाय एसे माबा जाबाला सोमबाला आरो बेखौनो फुफिननानै गायोना बैदि हा दहलाफोराव गायोना दै गोथौफोराव गायो बेखौनो बुङो आरोना खासिया मालायफोरा खासिया बुंना बुङाथाय मिथिया जोंनिथिंजाय खासिया बुङो ओमफ्राय बे आलि खाथियाव गायिनि जाहोना बेखौथ' फुफिनबावगोन ना ओमफ्राय आलि खाथिथाराव गायबाथ' आरो फुनो खस्थ' जागोन ना बिनिखायनो आलि खाथियाव गायाखैमोन आरो ओमफ्राय आरो गेजेर सिथा मानो गालांदों होननानै बुंनाया माने लांदां मानो गालांदों होननाया ओमफ्राय बे लांदां गालांनायनि जाहोना बेखौ खोथिया फोबादि गेजेरावदि ओरै लांदां गालांखायोना खोथियाफोर फोबाला ओमफ्राय बेखौबो खोथिया बायदि बानायबाय आरोना लांदां गालांखाबाय माबा फुनो मोजां जानाय बायदि होननानै गालांबाय आरोना बेखिनियानो बिनि एन्सारा ओमफ्राय रावबो गैयिखायनो बेबायदि फेक रायलायनानै भिडिअ बानायबाय थानो हादों आङो कुइसन खैथाय आङो मोनब्रैसो होबाय नामा बेबायदिनो भिडिअनि गेजेर हरलाबाय थानोसै आरोना ओमफ्राय जायफोरा आंखौ कुइसन खालामदोंमोन कुइसननि एन्सारा बेखिनियानोमोन जुदि आंनि भिडिअखौ नायबायब्ला आब'आ कुइसननि एन्सारखौ होबाय होननानै साननानै लादो आरो ओमफ्राय दाना थाइजौ जाहैनोसै आं थाइजौ खानायखौनो हरफिननो बावगारथारबाय थाइजौखा हानानै लाबोबाय ओमफ्राय आङो हानाय मानायफोरखौ भिडिअ लालायलायासै थाइसेल'सो ओमफ्राय आङो दाना जानोसै आरोना माथो खालामबावनो जानोसै आखाइजों जानोसै आं आखाइजों जाबा गोथावसिन जायोना थाइजौआ थगायदों दे आं गोथावसिन जाया ओरैनोसो होनदों जानोसै आरोना बिराद गोदै रावबो गैयियाव हारसिं जाखुमानाय बायदि जाबाय आरोना जाखुमानायथ' नङा बियो जानोनो थिनखादों आंखौ ओमफ्राय जाबाय आरोना आंहा थाइजौ जानायनि भिडिअ बानायनो मोनासै न'आव थाइजौबो गैया नालाय दंनायालाय दङ बिराद गोजौ हाननोबो हाया मानोबो हाया आरो बारा गोथाव नङा बिदि थाइजौखौ जानो बायोना ओमफ्राय आसारसो बानायनानै दोनबाय बेनिखायनो थाइजौ जानायनि भिडिअ बानायनो मोनासै ओमफ्राय आरो दा खान्थाल जानायनि भिडिअ बानायनो होननानै साननानै दङ खान्थालखौथ' हारसिं जानो हायाना जानोलाय हायो मानो जानो हाया न' जानो हाबाबोथ' आरो खान्थाल जानाय भिडिअफोरखौ जमाबासो मोजां नुयोना गाव हारसिंबाथ' मोजां नङा बेनिखायनो आङो खान्थाल जानाय भिडिअखौ बानायथ'वाखै बानायगोन र' जोंहानि खान्थाला एसेबां थाब जाजायाना आरो गोबाव नांगौ बारा मोजां राजोबाखै आं बेनिखायनो लाबोथ'वाखै आरो आं लाबोगोन र' साननैसोनि उनावहाय जोंहाथ' सेल्फ हेल्प ग्रुप दङ ना सेल्फ हेल्प ग्रुपनि लोगोफोरखौनो लिंहरनानै खान्थाल जानाय भिडिअ बानायगोन होननानै सानना दं आरोना आङो
नायनो हागोन आंनि लोगोफोरखौ आंनि लोगोफोरा सोर सोर सोरनिबा सिनाकिबोथ' जानो हागौ ना लोगोफोरा आङो भिडिअखौ दिनैबो बिउटि प्लासावसो लादों साफा माहाय बिउटि जाफायना बिनिखायनो बिउटि प्लासाव लादों आरोना ओमफ्राय आं थाइजौ जानायखौलाय मा नायबाय थानो लोगोफोर आङो थाइजौखौ हारसिं जाबाय थानोसै ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि बे आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लायराय थाइजौ जानायाबो जोबलायनो लांबाय नै बेगरल'सै बेगरखौबो एसे सोबलुना जानोसै ओमफ्राय आङो खनसेबाव बुंबावनोसै लास्टआव आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ नायदो सियावना थाबा मोनामगोन ना कारेन्ट गोनां खाथियाव औवाया बे लामा सेर सेर थाथारनाहाय कारेन्टफोरा बिराद माबा जायो बेनिखायनो थांबाय थायो जोंनियाथ' थिगानो गैया फैबाय नामा फैसाबो दङ फैबाय नै बिदि दङ दाबो फैदों जोंना न' गोदाननि माबानि एसे माबा लायो नालाय लानो मिथियो